गुड इभिनिं लोगोफोर। गिबि गिबियावनो आङो नोंथांमोननो मोनसे माबा मा होनो वाट्सआपाव माबा रायलायनाय आरोखि, खनजिथा आरो मा होनोमोनलाय देरहासात, बे सानैजोंहाय माने वाट्सआपाव रायलायलायनाय मोनसे फटेज देखायनो नागिरदों आरोखि। आङो बेवहाय खनजिथाया गाव खुगाजों रायलायाखै आरोखि, खालि बियो लिरनानैल' हरदों आरोखि। ओमफ्राय मा होनो माबाया देरहासादा भइस हरबाय थादों आरोखि। मा मा भइस हरदों, नोंथांमोनहा बे भइसखौ नायबानो जाबाय आरोखि। मा जाखोलै? सिमखौ गोदान लाबाय नामा? माथो फन हरबाबो सुइस अफ। मा जाखो? सिमखौ सोलायबाय नामा? माथो सुइस अफलाय बे फनालाय? सिम गोदान लाबाय नामा? फन हरलाय खनसे प्लिज। गोदान नाम्बारजों खनसे फन हरब्रा प्लिज। फन हरा, गोदान नाम्बारजों फन हरलाय प्लिज, हरलाय फन हरना प्लिज, फन हरलाय। बेना फन नाम्बारा हरलाय, नोंनि गोदान नाम्बारा प्लिज। फन हरलाय, आंनाव फन हरलाय। मानो फन हराखै नोंलाय? बा गोदान नाम्बारजों फन हरनो थिनबाय, फन हरलायथारा माथो नोंलाय। फन हरबाबो थिखाङा माथो, बै नाम्बारा माथो जालालाय फनालाय, माथो सुइस्थ'ल' दोनो। बहा दं नोङो? माथो फनालाय बिजि बिजिथार माथो नोंनि फनालाय। सोरजोंलाय माथो एथ' बिजिलै? ना गोदान मोनबाय नामा?